नोंनो फाख्रायना फाख्रा बे गस्लायाना माबायाव बायनाय थांनाय बोसोराव बायनाय खिन्थु आं गानाखै दासो गानदों जों बहा थांबाय थादो खिथाना होलाय नों दिनै खिथाला हेलौ लोगोफोर ओमफ्राय वेलकाम टु आवर इउटुब चेनेल धोनस्रि फुंखा गिबियावनो जोंनि इउटुब चेनेल धोनस्रि फुंखायाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो माने बे जायगाया जोंहानि न'नि खिथुनावनो आरो जोंहानि न'नि सोनाबहा न'नि बारिनि खिथुनाव आरो ना बेयाव माने जोंहा आदायानो जायो आयंनि फिसाला तरमुज खेथि खालामदों आरो जों दा बेखौनो दा बेखौनो जों नायनो थांदों नायनो थांगासिनो नोंसोरबो नायदो तरमुजखौलाय गायनाया गोबावानो जाबाय ओइ आदा बाजैयाबो दङ बेखौ नायनो थांगासिनो माने फिथाइ थाइबायदां होननानै नायनो थांदों आरो ना फिथाइ थाइबायदां माने थाइबाय फिथाइ थाइबाय आरो इलेक्सननि दावराव ओमफ्राय जों सानैया दुब्लियाव लाइन मारिनो फैदों लाइन मारिनो फैदों बोरायनानैनो बुरिनानैनो नै नों बोरायबा जादों बाबा आं बुरि आंथ' बोरायबाय नों बोराय जोङो दिनै मावगोनलै लासै बे तरमुजखौनो नायनो थांगासिनो दङ दा तरमुजनि बिगोमायाबो दङ बिगोमा हिन्जाव बिगोमा हौवायाबो दङ आदा बाजै जायो दिनै नों रायज्लायजोबदो आं रायज्लाया दा बिदिबालाय नायलांबाय थादो लोगोफोर जों दिन्थिलांसै लोगोफोर इलेक्सन बोथोर अब्लाबो जोंनिया माने नैबे जोंनिया दलगाव गोलैयो नालाय जथ'आ थांसै जोंनिया 68 नं मा होनगोन बेखौ दलगाव समस्ति नालाय बेयाव माने UPPL निबो बिजाथि गैया BJP निबो बिजाथि गैया मात्र बेयाव कंग्रेस AUDF आरो लोगोसे AGP नि दङ गासिबो बांगाल गोजा बे हिसाबै जोंनियाव बांद्राय बे रोखोमनि बार नाङाखै नै लोगोफोरजों तरमुज खेथिखौ मोनफैबाय हाबना नायनो लामाया बायथिंसो बेखायनोथ' तरमुज मालिकखौबो देखायनांगोन ना ओइ सान्दुंआ उल्था जाबाय नायलाय गय आसु होनदो लामायाव बिथिं लामाया रास्ता आया मुतुलै नायलाय मुतुलै लामायाव बिथिं मुतु ओंखारबाय नै आखाया जेबो दाउ मासे मोनजाबानो जागोन नै लोगोफोर नाय नैबे नेट होनायावनो आइ माथो नोंखौ नुवाखै नै ओइया नै तरमुज खेथिया बिराद मोजां जाबाय लोगोफोर र' आं नोंसोरनो देखायनो दे ओरै देखायहैनोसैब्रा सिङाव हाबनानै सिङाव हाबना देखायगोन मालिकखौबो देखायबावना सिङावबा हाबनो मोनगोन ना मोना पारमिसन लाग्रोनांगोन मबाइलखौ बायसिङाव लाब्रा मावसि न'आव बानायनाय दंखल रायजोफोर दै गवानोलै न'आव बानायनाय जोंनिथिं बेबायदिखौ न'आवनो बानायना लायो गाव हारसिंनो बानायनाय होनदों गाव हारसिंनो न'आव बानायनाय नै हेन्डमेड जोंनि जायगायाव बेबायदि औवानि बानायना लायो गोबाङानो नायनो ला नै तरमुजआ थाइसे माबा जाहांबाय थाइसेल' नङा अनेक दङ नै जों सफैबाय आदा सरननि तरमुज बारियाव दान्दिसे उनावनो जोङो
आदा सरन आरो बाजैखौबो देखायगोन आदा सरना एक्चुअलि अट' सालायो अब्लाबो देग्लाय माने खस्थ' खालामनानै 5 बिगा माने 5 बिगा तरमुज खेथि खालामदों नै बाजैया बैनो दा खाथियाव देखायगोन आं आं सोर बे आंनि हिन्जाव धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि बिगोमा माबाखौ देखायदोब्रा तरमुजखौ नै लोगोफोर देग्लायसो मावजेननायदों बारा बुरजा नङा 4 बिगा एसे बारा जागोन दां हाखौ सुनाय जायाखै 4 बिगा औ 4 बिगा जागोन आरो एसे बारगोन बायदि मोनदां देग्लायथ' मानसिफोरा गोबांथार मावदों बे खेथिखौ औ दा खरसाया माबायदि जायो बिगासेयाव खरसायाथ' मानसिफ्रा बुंनाय बायदिब्लाथ' 15-16 हाजार बिदि बुंदोंमोन बिगायाव नाथाय आंना एसे बुरजा थांदों बिगासेयावहाय 18,000सो बेबायदि खरसा जागासिनो दं दासिम 18,000 ना गोदानबो जाहैबाय नालाय गोदानबो जाहैबाय बारा रोंबावाखै नालाय औ खामानिफोरखौ किसुमान सिस्टेमेटिक मावनो रोङाखै थारमाने खामानियानो गोबांथार सिस्टेम बायदि थांबाय थायोबा सर'आ मोजां जालाङो आरो नेक्स्ट टाइम मावोब्ला रोंगोन होननानै सानबाय आं इसिनियावनो दामा बेसेबां बेगरा दायो आं नैबे माबाखौ गायदों सिबाजिखौ गायदों 10 ग्रामावनो 250 थाखा लायो 250 ना औ 40,000सो गोलैगोन खोमा ने पार किल' 25,000 गोग्लैयो 25,000 किल'आव औ गोबांथार न दाम गोसा खेथि होनांगोन आरो ना औ बुंनांगोन ओमफ्राय दाथ' 4 बिगा गायदों नङा होमबा औ 4 बिगा 4 बिगायाव दासिम बेसेबांसो खरसा जाखो आं आइडिया खालामदों 4 बिगानि एसे बारा जागोन नालाय बेखायनो दासिम 80नि खाथियाव थांबाय आरो 80 औ मथा मथि 20,000नि खाथियाव थांबाय आरो ना अब्लाथ' देग्लाय दाम मोनोब्ला लाब जागोन ने दामखौथ' बुंनो रोंला ना समासो मिथिसिगोन फानजानाय समसिम मोनफैबासो मिथिसिगोन दे थिगानो दं नै बेनो बिथांनि नामा जाहैबाय सरन बर' सरन बसुमतारी सरि बिथाङा ओरैनो माबा हिसाबै गावनि प्रफेसन हिसाबै बिथाङा अट' सालायो आरो खेथि मावो आरो देग्लाय नैबे गोदान खेथि हिसाबै नैबे तरमुज खेथिखौ मावदों बिथाङा 4 बिगानि बारा दा बिथांनिसिम साबायखर आंनि इउटुबार जि साबसक्राइबार बिथांमोननिसिम गावनि खेथि मावनायनि जि अबिगथा बेखौ फोरमायनायनि थाखाय साबायखर दा इयुनाव आरो बिथाङा गोबांथार खेथि मावनानै जौगानो हाथों बेखौ मिजिंथिबाय थेंक इउ नैबे जाबाय आदा सरननि बाजै बिथाङाबो तरमुज बारियाव दंफैयो बिथाङाबो आदाजों लोगोसे गोबां खस्थ' खालामखानांगोन जिहेथु जिउनि लोगो जाहैबाय माने मावनाय दांनाय जानाय लोंनायनि लोगो जाहैबाय नङा होमबा दा बिथांमोननि जि आबाद मावनाय बियो इयुनाव मोजां फिथाइ थायगोन बेखौ आसा खालामबाय आरो मोजां दाम मोननानै मोजां लाब जागोन जि मिजिं खालामनानै बिथांमोना आबाद मावदों बे मिजिङा जाफुंथोंसै लाबाय थाबाय नङा नै लोगोफोर आदामोनानि बाजैमोनानि तरमुज नायफैनानै जों मेथाइ मोनजाबाय नै साना औ बाजैया अननानै होदों साहाबो मोनलोंबावसिगोनसो बुरैनि ब्लाउस साया संख्रि ना सिनि साहा संख्रिखौ होबा लोंनो बायो सिनियानो मोजां नै लोंना हो लोङालै लोंनो नै लोगोफोर जौ नङा दे जौ नङा मोखां नुनायसो औ जौ नङा साहासो गोदै साहा बेखौनो खिथालायनांगौ आरो मिथिखायो माथो नै बाजै जादो आं जाबाय
Malah loंबावगौ मोनदां साखौ लोंबाय जों खर'नि सा लोंदो एसे र' लोंब्रा लाखियाखैथ' नोंखो गय जाबा गयबो दङसो जायोले गोथाव माने जायोसोथ' गोथाव मा थांगोन होनदो दा रावबो गामि गारनो जोंहानि रोङा नैबे तरमुज खेथिनि बिगोमाया जोंहानि आयंनि फिसाला जायो दे लोगोफोर माने न'निनो जायो आरो जाहोनाव फैबानो तरमुजखौ मोनगोन होननाया आरो दा जोंहानि न' खाथियाव नालाय दा बिगोमा गैयाबा जों थाइसे थाइसे लांफैनाय जागोन आरो बुंखाबाय बिगोमा थानायावनो दायो देरथ'वाखै ओंखायनो रायजोफोरनि सिगाङावनो फोरमायखाबाय आरो जानो लुगैबा सिखाव होनना साननाङा आरो जों थाइसे थाइसे लांफैगोन जानो लुगैबा ओमफ्राय सोरबा तरमुजनि खेथि माबा बेफार मावदोंबा नैबे आदामोननावबो मोनगोन 4-5 बिगा बिथांमोनाबो खेथि खालामदों दा फैबानो जाबाय नैबे माबायाव बे खेथिया जोंनि जायगायावनो बर' बाजार सुदेम सेन्टार होननाय जायगायाव जोंहानि न' खाथियावनो जोंहानाव फैबानो मोनगोन आरो जों नांगौबा सोरबाफोर बायनो गोसोब्ला आंनि बा नैबे धोनस्रि फुंखानि नैबे ब्लगनि माबायाव मेसेज हरबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव मेसेज हरबानो जों कन्टेक्ट खालामनो हागोन आरो दे हरमा दे दे लोंदो ओमफ्राय गय जानोसै मोनसे ओमफ्राय थांसै मोनाबाय साया गोदैमार माबादि मोनदो नोङो इदि रायलायनानै माबादि मोनदो आं दिनैसो रायलायफेरदोंना मोजां मोनदों एसे बावगारदों आरो मोजां मोनबारो मुथानि गस्लाखौ बादि नुदों नालाय बुरैनि बादि नुदों बुरैफोरा सिटि गानोलै आजिखालि बिदियासो गस्लायालाय मोदोम फांथेनायल'सो मा बुरै मा बोराय ना बादे आंलाय बुरै जाखाबायना आरो न' बिदियासो सोलिदो दायो बे गरम बोथोराव बिदिखौसो गाननो मोजां मोनो बायनोसै आं र' बे थांनाय बोसोरनिसो बाजै नांला सोलायबाय आरो आदा गोजानसो न' बाजैखौ एसे खाथियाव देखोना आं मोनहालादि मोजांसो नुयो नै बाजै नै बाजै भगतपारानिसो बियो भगतपारा मा गामिनिमोनलाय मधुगुरि सामफाय सोरबा भगतपारानि साबसक्राइबार दङबा नै सिनायनानै ला जोंहानिसो होनना बुंहरदों सोरबा फिसाजो सासे दं नोंस्रा फिसाला सासे फिसाजो नामा हारिमु बसुमतारी पेरिस बसुमतारी पेरिस बावसो फ्रान्सनिसो माथो सोरबा सिनायोब्ला कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय मेसेज दे लोंदो हराव हमना लोंदो हरस'ना जानोसै बिबार हरबायलै फन मा खालामनांगौ नै हमथ'नाङा र' नै गयबो मोनजाबावबायसो फाथै गैया खिन्थु तरमुज बिलाइखौनो जानोसै नामा जाजायो गोदै मोनजागोन दा मैथ्रु बिलाइ बादिसो नुयो ना तरमुज बिलाइखौ मोनसेनो जाखानांगौ ना बोराय बुरै अनलायनाय बारायो हाबायाव होनो दाना मा होनोमोनलाय थाइसेखौ थाइनै खालामना जानांगौ होननाया 2 घन्टासो बुजायो गरसेखौ गरनै खालामना जानांगौ होनना बुजायोना मिथिखायो जोङो फोरोङाबाबो मिथियो थेवबाबो बुजायो आरो न' खायसे मिथिजोबा दे आंनो बुजायनांगौ जायो हांसा थुदा थुदा सांसे बाजै उरे बाबा दा मुटुखौ हेन्डसाम मानि नुयोथ' आरो खिथुथि नायनो खिथुथि बांसिन हेन्डसाम नुयो आङो बा खिथुथि नायबा बारा मुटु नुवाथ' नोंसो उदैथि नायबासो मुटु र' सानदो आखाइ हमना थावलांसा र' मुटु बोरैबा नायबा एक्टर जानो समायनाय बायदि नुयो
मानो नारखां थादों गं मांगा माहाय गोजौ जाबावनांगौमोन आरो गया बारा जों गिदिर थांफिननोसै माहा बहा माने तरमुज खेथि नायफैदोंमोन ना माहा नायखांबाय ओमफ्राय न' खिथुनाव ओइ न'खौ न' जोंहानि न'नि खिथुनाव नायखांबाय नालाय थांसै बेलेग जायगायावबो थांनांगौ दङ दा थांसै आरो आं हारसिंसो थांगोन बे थालांसिगोन आमुखिया दै जायखिजाया दिन्थिबाय मुथुले आंनि गस्लाया बेसेबां दामनि दे बियो मिथिगोनबा 200 लायो नामा बिदिखौ 100 110 होमबालाय जादों माथो 200 आरो 100 नि गेजेराव आइ आखाया मावस्रियो दे भिडिअखौ इखिनियावनो फोजोबबाय आं हमना गान दे होमबालाय न' दे होमबालाय न' र' दे लोगोफोर जों माने आइ मावसुदो नायलाय दै मावनाय बायदि नोंलाय दे होमबालाय लोगोफोर जों जि देखायनो नाजादोंमोन देखायबाय दा नोंथांमोना गोजोनो ना गोजोना बेखौ मिथिला रिउ दे होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै दा जों जि हायो दिन्थिलांबाय आदा सरननि तरमुज खेथिखौ दिन्थिबाय दा नोंथांमोना नायनानै गोजोनना गोजोना बे नोंथांमोननि खोथासै होमबालाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय बाय टाटा दे राबन राजानि बायदि खनसे मिनिलाय देलाय मिनिलाय दे